आखाइ खबनानै हो रायजोफोर खुलुमबाय बयबो मोसानो रेडि खादा बयबो मोसानांगौ दे साबथाय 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 जागौमोन आदा बयफ्रेनाबोसो साख्रियावला जाथि खुरमाफ्राबो मिथिजोब्बाय आदा बेखायनो आंबो गारनो हाला लांनोब्ला लांदो नों खावनानै आंखौनो गोसोखौ थोआ आं थोदोंमोन नोंखौबो लांनोब्ला लांदो नों खावनानै आंखौनो गोसोखौ थोआ आं थोदोंमोन नोंखौबो गिनो नाङा दे रायजोफोर खोमसि जाबाबो आं दङ बयबो दे दासो जादों दा सेंग्राफोर रायज्लायदाव गलि लांबाय नै आगै गोसोआव अननायनि मन्दिर लुबाय बिबार बारसेयावलाय देन्था मोनसे थ' आदा खाफालाव मा दं लिरनाय आंहा गिनाङा आगै सनानै बिखौ नांगौब्ला बुलायना लायथारगोन आङो नोंखौ गिनाङा आगै सनानै बिखौ नांगौब्ला बुलायना लायथारगोन आङो नोंखौ बिदिसो जानांगौ दा सेंग्राफोरनि दमा ना मादैमोन सिख्लाफोरा एसे आवगायबोदो दे हायोबा गोजौआव गाखोना फैदो दे गोजौ गाखोफैदे साख्रियावला हौवा बिसास गैया नै आदा लाइनाव बिसोरहा थाखायोखा गोनो गोथो गोसोआव दा सानखा नै जाम्बि राजि बाराजि नों दानो बुंखा गोसोआथ' गोसो दोनखारलांनोहाय नोंजों नाथाय गामियावसो आंहाबा बदनाम जागोन गोसोआथ' गोसो दोनखारलांनोहाय नोंजों नाथाय गामियावसो आंहाबा बदनाम जागोन गिनाङा आगै सनानै बिखौ नांगौब्ला बुलायना लायथारगोन आङो नोंखौ गिनाङा आगै सनानै बिखौ नांगौब्ला बुलायना लायथारगोन आङो नोंखौ थौदो थौ बिदिब्ला खारखोमा लांथारनोसै थौदो थौ बिदिब्ला खारखोमा लांथारनोसै ला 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 हो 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 थैंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।